Good morning, guys. Hello, everyone. Once again, welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिनै आङो मोनसे जोबोद गोमोथाव कन्टेन्ट नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेयो जाहैबाय खाम्फा बरगयारी फर्मार डेपुटि चिफ अफ बिटिसि बिथाङा बिजेपि आव फैगौ डिसेम्बरनि फार्स्ट उइकआव जइन जानो थांगासिनो दं। बाथ्राया बेसेबां सैथो आरो बिथांखौ सोर प्रलोभन देखायनानै बिजेपि आव लांनो नागिरदों ना बिश्वजित दैमारी मानगोनां स्पिकार बिथां सार खाम्फा बरगयारीखौ लांग्राया चन्दन ब्रह्मखौ सारमोनखौ लांग्राया जोंहा गोबां सावरायनांगौ खोथा दंसै। दिनै बिटिसि जन्मदाता चन्दन ब्रह्म बिथां सार आरो खाम्फा बरगयारी सारमोना मानो बिजेपि आव थांनो गोनां जादों बा थांदों। दिनै बिरोधी दला बिपिएफनि गायसनगिरि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारी सारखौल' बुंनो सानो जे बिथांनि दारै बिथांनि सासनखौ मोजां मोनैनि थांदों होननानै, नाथाय थारैनो बाथ्राया मा लिगेल फर्मेटआव लायोब्ला बाथ्राया मा? थारैनो बिश्वजित दैमारीया बर'नि बा जोंनि बिटिसिनि रिजनेल पलिटिकेल पार्टियाव थाया हसिया बिजेपि आव थांनानै बिजेपिनि जानानै बिथाङा खामानि मावहैनाय लोगो लोगो बिथांनि प्रलोभन होनायाव दिनै चन्दन ब्रह्म साराबो थांदों, खाम्फा बरगयारीयाबो थांनो नागिरदों। दिनै बिश्वजित दैमारी सारा फैयै थामसोमसै बोसोरसेल'सै समावसो गावनि दिनै हारिनि हाबा मावनायनि हिसाब खिथाबखौ बिथाङा होदों, फरायदों, खोन्थादों, गावनि एक्सपार्ट बे बुस्थुखौ खोन्थानानै लादों। बाथ्राया मा? सोंनो गोनां बाथ्रा। आरो बिथाङा गुबुनफोरखौबो लानानै थांगासिनो दङ। मा बिथाङा हारिखौ फोजोबस्रांनायनि सिं खामानि मावदों नामा? आरो बिथांनि हाबा मावनाया 10% जुदि हारिनि थाखाय मावनाय जादोंब्ला हारिनि थाखाय खहा जानाया 80% नामा? बे मोनसे सोंथि दैखांदों, जायनि जाहोनाव बर'नि रिजनेल पलिटिकेल पार्टियाव थानाय माखासे गोख्रों दैदेनगिरिफोरखौ बिथाङा नेशनेल पार्टियाव लांदों। जेरावनाखि नेशनेल पार्टियाव हारिनि मोनसे पार्टिकुलार हारिनि बाव मोनसे हारियारि सानस्रि गैया। बिथांमोना नेशनेल पार्टि बाव मोनसे पार्टिकुलार हारिनि मोनसे हारियारि सानस्रि गैया। बाव मात्र बर'नि जांख्रिथायनि फारसेल' रायज्लायनाय जानाय नङा, बेवहाय एस ए अल नेशनेल पार्टियाव। नाथाय जोंहा नैबे रिजनेल पार्टिफ्राव जों माखासे जाथिनिबो खामानि मावनो हायो। दा दिनै सुलुंनिफ्राय खोनानो मोन्दों जे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव बिजेपिनिफ्राय सिंगोलै बाहागो लानानै जेब्ला बिजेपिया गभर्नमेन्टआव फैयो अब्ला जोंनि मानगोनां प्रेजेन्टनि स्पिकार बिश्वजित दैमारी सारा बिटिसिनि चिफ जागोन 2025आव आरो खाम्फा बरगयारीखौ डेपुटि चिफ महरैनो लागोन होननानै सुलुंनिफ्राय खबर मोन्दों। माखासे एसामिस निउसफ्राव दामनानै होदों। बेयो दिनैनि भिडिअनि गेजेरजों क्लियार जागोन, आं खोन्थागोन नोंथांमोननो उइथ प्रुफ। दा माखासे एसामिस निउसफ्राबो हारसिङै सालायनाय नङा, सोरनिबा थोननायाव सालायो बा सोरजोंबा थोनजानाय बा सोरनिबा आन्दाराव थानानै खामानि मावो बबेबा निउस पर्टेलाबो। दा बिथांमोननि एसामिस निउस पर्टेलफोरनिखौबो लाजोबजाया बा बिथांमोना सुलुङावबो मोन्दों जानो हागौ। दा बिथांमोनाबो जों बर'नि गेजेराव माखासे मिसकनसेप्ट सोमजिहोनो सृष्टि खालामनो थाखायसो बिथांमोना अबेखौबा दामनानैबो होयो। अबेखौबा बिसोरनि इन्टेनसनाबो एसे आलदा, मानि एसे हारियारि दाङाबाजि दावराव दावसि जाथों होननाय, गन्दगल जाथों होननाय। दा बेफोरखौ गासिखौबो जोङो साननांगौ जायो। अब्लाबो नोंथांमोना नायनानै लादो आरो बिनि सायाव माबाफोर प्रपार नलेज दङब्ला नोंथांमोना आंनो कमेन्ट्सनि गेजेरजों लिरना हरनो हागोन। अब्ला भिडिअ क्लिप्सखौ नायलांबानो जाबाय आरो जोबनायाव कमेन्ट्स हरनो दाबाव। লোকসভা নিৰ্বাচনৰ পাছৰে পৰা আচলতে হাগ্ৰামা মহিলাৰী নেতৃত্বাধীন বিপিএফত ব্যাপক সামকালি ঘোষণা হৈছিল আৰু পাছত দেখা গ'ল যে লোকসভা নিৰ্বাচনৰ পাছৰে পৰা
সাম্ভাবৰ্গে যিগৰাকী আচলতে বিটিচি ডেপুটি চিফ আছিল আগামা মহিলাৰ সৈতে সংঘাতৰ সূচনা হৈছে আৰু ফলত তেওঁ BPF-ৰ সৈতে সম্পৰ্ক বিচ্ছিন্ন হৈ আছিল আৰু শেহতীয়াকৈ তেওঁ বিজেপি আৰু UPPL-ৰ শীৰ্ষ নেতৃত্বৰ সৈতে বাৰ্তালাপত মিলিত হৈছিল আৰু মুখ্যমন্ত্ৰীয়ে আজিৰ দিনটোত সেউজ সংকেত দিছে আৰু মুখ্যমন্ত্ৰীৰ সেউজ সংকেতৰ ভিত্তিত এটা দিন ঠিক কৰা হ'ব যে বিজেপিত তেওঁ ডিচেম্বৰৰ পহিলা সপ্তাহৰ ভিতৰতে তেওঁ আনুষ্ঠানিকভাৱে গুৱাহাটীত আয়োজিত এক অনুষ্ঠানত তেওঁ যোগদান কৰিব আনুষ্ঠানিকভাৱে বিজেপিত আৰু আমাৰ হাতত আন এটা খবৰ আছে সেইটো হ'ল যে বিজেপিয়ে 2025ত বিটিচি নিৰ্বাচনৰ বাবে যি ব্লুপ্ৰিণ্ট প্ৰস্তুত কৰিছে মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ দ্বাৰা সেই ব্লুপ্ৰিণ্ট অনুসৰি প্ৰজেক্ট কৰা হ'ব বৰ্তমানৰ অসম বিধানসভাৰ অধ্যক্ষৰ দায়িত্বত থকা ডক্টৰ বিশ্বজিৎ দৈমাৰী বিজেপি বিটিচি পৰিষদীয় নিৰ্বাচনত তেওঁক চিফ হিচাপে প্ৰজেক্ট কৰা হ'ব আৰু ডেপুটি চিফ হিচাপে প্ৰজেক্ট কৰা হ'ব নতুনকৈ বিজেপিত যোগদান কৰিবলগীয়া BPF-ৰ নেতা খাম্পা বৰগে মানে বিজু কুমাৰ ডেকা এটা কথা স্পষ্ট যে বিজেপিয়ে আগ্ৰাসী ৰূপত আৰু এগ্ৰেছিভ ৰূপত আৰম্ভ কৰিছে তেওঁলোকৰ কাৰ্যসূচীবোৰ কাৰণ BTC ইলেকশ্যন আহি আছে আৰু হাগ্ৰামাক এজনৰ পাছত আন এজন তেওঁৰ সংগীয়ে যেন এতিয়া সংগ ত্যাগ কৰি আছে ডেফিনেটলি বিগত পৰিষদীয় নিৰ্বাচনত তেওঁৰ হাতৰ পৰা যি সমতা গুচি যোৱাৰ পাছত এজনৰ পাছত আনজন তেওঁলোকৰ শীৰ্ষ নেতৃত্ব গৈছে চন্দন বৰ্মা পৰৱৰ্তী সময়ত যিগৰাকী 15 বছৰ মন্ত্ৰী আছিল যে সেইগৰাকী মন্ত্ৰী তেওঁ BPF ত্যাগ কৰি আগামী মহিলা সংঘ ত্যাগ কৰি পেলাই তেওঁ ইতিমধ্যে UPPL-ত যোগদান কৰিছে আৰু খুব সম্ভৱতঃ 2026ৰ অসম বিধানসভাৰ নিৰ্বাচনত UPPL-ৰ তৰফৰ পৰা তেওঁ প্ৰাৰ্থিত্ব লাভ কৰিব আৰু এই খাম্পা বৰগোহাঁই যিগৰাকী আচলতে ডেপুটি চিফ আছিল আগামা মহিলাৰ সোঁহাত স্বৰূপ আছিল আৰু BTC উন্নয়নৰ আৰু সামগ্ৰিক চৰকাৰ চলোৱাৰ ক্ষেত্ৰত খাম্পা বৰগোহাঁইৰ যি অৰিহণা BTC-বাসী ৰাইজে জানে আগামা মহিলাৰে যিখিনি কথা ক'ব নোৱাৰে সেইখিনি কথা দিল্লী দিছপুৰত নিয়াৰ ক্ষেত্ৰত কোৱাৰ ক্ষেত্ৰত এইগৰাকী খাম্পা বৰগোহাঁইয়ে বাকপতি এগৰাকী নেতাই কাম কৰিছিল আৰু সেইগৰাকী নেতা লোকসভা নিৰ্বাচনৰ সময়ত তেখেতবোৰ সংঘাতৰ সূচনা হৈছিল আৰু ফলশ্ৰুতিত তেওঁ দল ত্যাগ কৰি বিজেপিত যোগদানৰ বাবে চেষ্টা কৰিছিল UPPL-টো যোগদানৰ চেষ্টা কৰিছিল কিন্তু সৰ্বশেষত মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই তেওঁক বিজেপিত যোগদানৰ সেউজ সংকেত দিছে আৰু ডিচেম্বৰৰ পহিলা সপ্তাহৰ ভিতৰত কোনো এটা দিনত সম্ভৱতঃ তেওঁক বিজেপিত যোগদান কৰাব আৰু ডেপুটি চিফ হিচাপে প্ৰক্ষেপ কৰা হ'ব ধন্যবাদ বিজু কুমাৰ ডেকা अब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय खाम्फा बरगयारि सारनि फारसे नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्स हर आङो नेनानै थागोन आरो नेक्स्टआव आपडेट लाबोगोन स' थेंक इउ मच फर वाचिं लाभ इउ अल